दासिमबो बिदिनो दा नों दासिमबो बेयावनो दा नों जेराव दं बेयावनो दा नों सोलायनो हायाखै दा नों सोलायनो रोङाखै दा नों सोलायनो सानाबो दा नों सोलायनो रोङिया सोलायनो हाखाया सैलायनो सानब्लाबो बेजोंहाय जाखाया सैमानि लान्जाया सिदाबो जाखाया बेखौ आं सिगाङाव बुंबायमोन जायाखै दाबोनो नोंनि बै सर'खौ गाराखै सर'आ नोंनियाव खर'आव गाखोबाय खर'आव गाखोबाय नोंनिफ्राय दागोआ नांहोगोन बर'नाव सैथारा नोंखौ आं नोमफानि खर' नों नोंनि बादिनो थाखाय आंनाव गैखाया जेरावबो स्पेस समाव मोनबै बेल'मोन खालि दांनाय खालि नोंनि एस नोङो टेस्टलेस नोंना महराबो नोंनानो गैखायामोन फेसलेस नोङो केसलेस नोंनिनो थाखायनो जाबायमोन आंबो दि रेस्टलेस कनफेस खालामनानै गावखौनो नोंनिफ्राय गोजानाव दोननानै आंनि बुंनाय बाथ्रा गासैबो सैथोमोन गासैबो सैथोमोन दासिमबो बिदिनो दा नों दासिमबो बेयावनो दा नों जेराव दं बेयावनो दा नों सोलायनो हायाखै दा नों सोलायनो रोङाखै दा नों सोलायनो सानाबो दा नों थानानै नोंजोंहाय मोजाङा मोननैल' मोनसेया नोंनि दांना एस आरोबाव मोनसेया गोसो होनाय सिगां नोंनिफ्राय गोजाना गोसो मैला गोसोखौ लानानै थाबावगोन बेसे गोबाव सानदोंमोन नामा नों बोसोबनो हालायबाय गोसोखौ सोरनिबा सिफायनो हालायगोन बिदियाव आंहाबो PhD लाखानाय PhD लाखानाय नांगौमोन नोंनोबो हरसेल' थानायनि हरसेनि रांखौबो लानायनि बिदिखौ बुङोसो बिच जाबावगोन उनाव नों गिच लाबाय नों सोनानै बिस गावखौनो रांजोंनो सुइलायना लाबाय मादि गोसो गाबनि सिनायनो हाबाय नोंनिबो गोरोन्थि नङा बे गोरोन्थि संसारनि गेलेनाय बुहुमा नुनायाव समायना बुहुमाव गेलेनाय गोजोननाय मोदोमनि मोदोमनि गोजोननाय गावनिनो खालामना लाबाय नों जाबाय नों बिच जाबाय नों बिच जाबाय नों बिच जाबाय नों बिच जाथ'बाय बाथ्राया बेलेगखौ बुंनोसै सोरबाया हारिखौ गारनानै गुबुन हारिजोंसो जालायबाय बायरो फेसबुकाव नुलायबाय सानथामनि उनाव साननै सानथाम न'निफ्राय गोजानाव न'आव थानाय बिमा खर'आव हमलायबाय जाहैखोमा बहादि गोमाखो साननै सानथाम उनाव फेसबुकाव नुलायबाय जाना दङ गोलाव थाङाखै बुंनोबो आं गुबुन हारिजों जानाय जुलि थालांनाय नोंनि बे बिमा बिफा थाबावगोन लानानै मादै बिखा मादै बिखा दासिमबो बिदिनो दा गासैबो दासिमबो बेयावनो दा गासैबो जेराव दं बेयावनो दा गासैबो सोलायनो हायाखै दा गासैबो सोलायनो रोङाखै दा गासैबो सोलायनो सानाबो दां गासैबो